दा थांगासिनो दङ बासुगाव खाग्राबारियाव माने जोंना आसामनि मामा फैगोन हेमन्त बिश्व शर्मा दा बहाय मिटिं जागोन बहाय थांनो नागिरदों जोङो नोंथांमोना नायलांबानो जाबाय जों सफैबाय लोगोफोर नैबे खाग्राबारि जायगायाव बहायनो मिटिंआ जागोन मिटिंआव फैग्रा मानसिफ्रा गासिबो फैलाजोबगासिनो दङ दाबो थुबुर जाथ'वाखै नैबे जायगासिम जों थांगासिनो आंबो जायगासिम मोनहैथ'वाखै जायखिजाया आं नोंथांमोननो नैबे जायगाखौ देखायग्रोबाय जायखिजाया नोंथांमोना नायलांबानो नुजोबगोन बैयावनो जागोन मिटिंआ जोंना नैबे लामायाव दखानफोरबो बसायखाजोब्बाय नै बे जायगायावनो जागासिनो दङ नायलांबाय थानो हागोन आं गासिबो देखायहरगोन एरियाया नैबेनो बे जायगायावनो जादों मिटिंआ फिथा सावदों मालाय नै फिथा मिटिंआव फाननानै माबागोन आरोखि नैबाव नै दखाना फिथा फानदों नैबाव नारें खमला फानदों नैबेलाय गासिबो दखानजोब बेफ्राव नैबे जायगाजों गासिबो दखान ओमफ्राय नैबे जायगायावनो मिटिंआ जागोन नैबे जायगाजों फिथा दखानजोब गासिबो दखानफोरजों बहाय जायखिजाया आं सिङाव हाबहैथ'वाखै नोंथांमोननो सिङाव हाबनानै देखायगोन आङो पेन्डेलनि सिङाव हाबनानै दंफैसै नोंथांमोना पाब्लिकनि गेदारिंफोरखौ नायनानै लादो आं देखायबाय सान्दुं दुंदों केमेराया मोजांबो नङा जानो हागौ थेवबाबो नायलांनो खावलायबाय नैबे एरियायावनो जागासिनो दं लोगोफोर जायखिजाया नायलांबाय था लोगोफोर आं देखायजोबगोन जायगाखौ आलासि जिरायग्रा बियो आलासि जिरायग्रा रेडि खालामजोबखाबाय जायखिजाया नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नायलांबाय थाबानो नुगोनबो मिथिगोनबो जायखिजाया आं देखायहरगासिनो दङ आंनि केमेरानि थ्रुयै बिराद मानसि जमा जाफैबाय नोंथांमोनानो नायनो हागोन स्टेजखौ नैबेबायदि खालामनाय जादों लोगोफोर नोंथांमोना नायलांनो हागोन मेला दाबो जागायथ'वाखै आदिबासि मोसानो रेडि जागासिनो दङ दसे उनाव मोसागोन नैबे जायगाया नै बाव स्टेज ओरै सारिगिदिं मानसि दंजोबो नोंथांमोना आं देखायहरगोन नायलांबानो जाबाय नै बेवहाय गासैबो मानसि जोबसै आरो फैगासिनो दङ बे एरियायावनो जागोन मेला आरो बैयाव जोंहा बिदा फंबाय रिपर्टार रेडि खालामगासिनो दङ केमेराखौ नै बै जों लागोनि नायलांबानो जाबाय गोबां मानसि थुबुर जानानै दंफैयो लोगोफोर नैबे जायगायावनो जागासिनो दं लोगोफोर नायनानै ला गासिबो आं बेकग्राउन्डखौ देखायगोन बैजोंबो दङ सानजानि बिदा फंबाय हानजानिफ्राय मोसागासिनो दङ नायलांदो मानसिफोर गोबां मानसि जमा जानानै दङ नायलांनो हागोन नैबे जायगाया स्टेजआव आलासिफ्रा फैगासिनो दङ नै आलासिफ्रा सफैबाय दासो फैदों जायखिजाया नायलांबाय था लोगोफोर आं देखायजोबगोन जायगाखौ आलासि जिरायग्रा बियो आलासि जिरायग्रा रेडि खालामजोबखाबाय जायखिजाया नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नायलांबाय थाबानो नुगोनबो मिथिगोनबो जायखिजाया आं देखायहरगासिनो दङ आंनि केमेरानि थ्रुयै बिराद मानसि जमा जाफैबाय नोंथांमोनानो नायनो हागोन स्टेजखौ नैबेबायदि खालामनाय जादों लोगोफोर नोंथांमोना नायलांनो हागोन मेला दा जोंहा बिदा फंबाय आदिबासि
मोसानो रेडि जागासिनो दङ दसे उनाव मोसागोन नैबे जायगाया नै बाव स्टेज ओरै सारिगिदिं मानसि दंजोबो बिथांमोननो आं देखायहरगोन नायलांबानो जाबाय नै बेवहाय गासैबो मानसि जोबसै आरो फैगासिनो दङ बे एरियायाव जागोन मेला आरो बैयाव जोंहा बिदा फंबाय रिपर्टार रेडि खालामगासिनो दङ केमेराखौ नै बै जों लागोनि बिसोरो नायफैदों मिनिहरदों मालाय गोबां मानसि थुबुर जानानै दंफैयो लोगोफोर जायगायावनो जागासिनो दं लोगोफोर नायनानै जोंनि भारत सरकार आसाम सरकार आरो बिटिआर सरकार जथायै नाजाथाबनायाव जोंनि दिनैनि बे अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारिया जाफुंसार एबा मोगथां महर मोननो हादों रोजा रोजा साबायखर थाबाय मानसिफोर गोबां मानसि जमा जानानै दङ नायलांनो हागोन नैबे जायगाया स्टेजआव होमब्ला नायलांदो लोगोफोर भिडिअखौ बे जायगायावनो जागासिनो दङ नोंथांमोना नायनानै लानो हागोन एरियाया नैबेनो बे जायगायावनो जादों बयखौबो फुजा जोबजासे दान्दिसे सम गसंनानै मान होनो थाखाय गुरै खावलायदों मानगोनां मिटिंआ बे जायगायावनो जागासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन मानसिफ्रा सोरगिदिं दङ नायनो थाखाय